नैबे जाहैबाय अरेन्ज बे जाहैबाय चाइनिज लिसु ओमफ्राय इन्टारक्रपिं खालामनाय जाहैबाय बे जायगाया ओरैनो दं नालाय बेखायनो नैबे गय फुलिखौ जावायबाय आरोखि आं गय फुलिया गायनाय नङा बियो जावायनायसो आरोखि मैथ्रु आबादाव बिदिनो बे खामला खरसा बोरै फैयो बिनि थाखायल' आरोखि थारमाने खामला खरसा फैबानो मेखा जाबाय खिन्थु बिनि मेजर क्रपआ आंना थाइजौ बागान बेसो आरोखि ओमफ्राय थाइजौ फिथाइखौ जुदि फाननानै 10,000 मोनोब्ला फुलि फाननानै 20,000 थाखा मोननांगोन आरोखि आं दा बेखायनो बे फुलिफ्रा जाहैबाय प्लटआनो जाहैबाय बे मादार प्लेन्ट प्लट आरोखि फांसे जुदि दा बाजाराव नायोबा 100-150 सिङाव मोना बिनिफ्राय जों फुलि बानायाव मा जागोन जोंना थाइबाल'सो खरस थांगोन अब्ला 100 फानबाबोथ' 95 थाखानो लाब आरो 150 फानोबाथ' आरो लाब दंबायो बे जाहैबाय सेरिकालचारनि खारं नार्सारि बेहाय थांनाय बाराव 70,000 खालामदोंमोन आं दा माखासे स्किमफोरखौ फार्मारा मोनाखै नालाय बे सेलिं थाङाखै आरोखि आं माबायाव बङाइगाव हरनो नागिरदोंमोन बङाइगावआव बरपेटा डिस्ट्रिक्टआव ओमफ्राय दा ओरैफ्रायबो बुंबाय जे जोंनाव चिराङावनो नांजोबगोन हरथ'नाङा होनबाय बेखायनो थाब दा थाङै थुङै डिपार्टमेन्ट आरोखि जोंनोनो बहुद बुरजा नांगोन दा बिदिल' आरोखि ओमफ्राय दा जुदि देग्लाय जुदि एपार्टखौ रिलिज हरोबा थांगोन आरोखि थेवबो एसे फुलिखौ बानायबावनोसै ओमफ्राय दाखालिसो आफ्रिकान सुइटेन मिहिगुनि बेगरखौ लाबोबाय आं माबानिफ्राय बेंगलनिफ्राय करियारजों लाबोदों दा बेखौबो गायनांगौ बैफोर जिंनिया गासैबो मिहिगुनि गोजा आरोखि बेफोर आरोखि थारमाने जोङो सोरगिदिं बिदिनो फरेस्ट दंफांखौ गायोब्ला बेफोराव जों गलमरिचबो होनो हागोन आरो बियो 20-25 बोसोरनि उनावहाय मेचुर जानाय लोगो लोगो जों बेनिफ्राय फाननानै फिक्स डिप'जिट बायदि फैसा मोनगोन आरोखि आरो बेनिफ्राय जोङो अक्सिजेनबो मोननो हाबाय किसु किसुआव ओरैबायदि बे सेरिकालचाराव बै डिग्रि लानो फैयोना बिसोरनो जिखिनि हायो बुंहरो 80% मोननाय खोनायो गावखौनो मोजां मोनलाय आरोखि दिबाथाय दाथ' रिसार्चफोरनि थाखायबो फैसिगोन ना एग्रिकालचार डिपार्टमेन्टनि रिसार्चफोरा नोंथाङा जिहेतु मोनसे रल मडेल जाबाय पद्मश्री एवार्ड दा समस्या बेनो आंनि थाखाय आंथ' जेबोखौ मावनाय बायदि मोनाखै दा बेखौनो जुदि रिसार्च खालामनो फैयोबा माखौ देखायनो आङो आबादावसो होनो ना जेबो नङा समखौथ' होनाखायो फुंनि 6टानिफ्राय मोनानि 6टासिम बेखौ थाखायो जेबो साना आं बेखौ समखौ खिन्थु आबादखौ माने मोजां नांगौ बायदि सिस्टेमेटिक खालामनो हायाखै बिदि सानबाय थादों आरोखि आंबो दाबो आरो ओरै मावबा ओरै जालाङो ओरै मावबा ओरै थालाङो बबे खालामनो दा उसुबिदा बेनो आरोखि दा आंथ' बेखौनो सानबाय आंनो एक्सुवेलि एवार्ड खुनु प्रयजनानो गैयामोन आरोखि खारन आंनिखौथ' साबसिन मावग्रा दङ बिसोर मोनबा साबसिनमोन गतिके दा आं देखायनोनो हाया सोर दङलाय दे साबसिन मावग्रा दङ बहुद दङ आंनि माबायावथ' दङ थारमाने सिस्टेमेटिक हिसाबै खिन्थु बिटिआर ओनसोलावथ' गैयानो दा बिटिआर ओनसोलाव गैया ओमफ्राय बै मामोन बे अमा फार्म बे माबाया तेजपुरनि मनज बे सनितपुरनि बे पिगारियाव स्पेसियेलिस्ट जाबाय जेनेबा नोंथांनियाथ' माल्टिक्रप्स हर्टिकालचाराव माल्टिक्रप्स जाबाय नोंथांनिया थारमाने सार माबा आं बेखौ लानायनि कारना अबेबा मोनसेखौ जुदि बिराद मेजर लायोब्ला बायसान्स एक्सिडेन्टआथ' गेरेन्टिखा बेयावथ' खुनु गेरेन्टि गैया होनना बुंनो हाया जुदि एक्सिडेन्ट जानांगौबा आंहाथ' खर'आव दै लुनांगोन आरोखि दा अबेबा मोनसे फेलियर जाबाबो जेबो टेनसन मोना आं हले ना फुख्रिया कमप्लिट माथानो 5 लाख थाखा थांबाय आरोखि आं बिदिखौ बारा साना आरोखि दा बेखायनो बिनिबो एसे गासिबो दंजोबो आरोखि दा अमायावबो बारा नांखाया आं मात्र 20टाल' लागोन आरो अमाखौ बिनिफ्राय लाया आरोखि खारन बिनि खिया फुख्रियाव बांद्रायबाबो गेस जाहैगोन आरोखि खिन्थु आंहा सुबिदा दङ बिनिफ्राय बे कमप्लिट दैखौ गारनानै एखे दुब्लिसिम लाङो आरोखि माइ गायनायसिम लाङो आरोखि अमानि माबाखौ बे फुख्रिनि दैया आरोखि माने आंना दैयाबो वेस्टेज जानो मोना आरोखि दा बे हिसाबै आंनि फुख्रिया जे नाया गाज्रि जागोन बेखौ आं साना आरोखि गतिके माने पुरा दैया माने पुरा बिनिफ्राय बे थांजोबथारनांगौ आरोखि गोदान जानांगौ आरोखि कानेक्सन प्रत्येकटा फुख्रियाव पाइप दंजोबो अबेबा जुदि 80 फुटबाबो हा सिंजों गुदुं मा दं 80 फुटबाबो हा सिंजों दङ आरोखि पाइपआनो दंजोबो आरोखि बै खोलानाथ' 100 फुटानो दं
4 इन्सि एकदम हा सिंजों बेबायदि आरोखि दा उपाया बिदिनो मावलागासिनो बोरैहाय मा खालामनो हायो वाटार रिसोर्सबो फैयो एखमबा एखमबा मानो बिदिनो सोंनो दैखौ माबोरै बाहायदों थिगैनो दैखौबो ओरैबायदि माबायदि बाहायदों बेखौ देखायो आं ओमफ्राय बिसोरबो बिदि माबायो बै डिग्री लानायफ्रा माने प्रेक्टिकेलाव फैयो आरोखि रिसार्च हिसाबै औ दा बिसोरनो नै दा माबानिबो दाखालि स्कुलनि फैखांबाय आरो बिजनि स्कुलनिफ्राय फैनो होनदों दा बिदिनो फैयो आरोखि आं सम दा उपाय गैया माथो खालामबावनो आंथ' बेखौनो देखायनो लाजिलाय लांबाय आरोखि मानो होनबा आंथ' नायथावथावखौनो बिदि नुवा गाव नुखाबाय थानाय गाव मावखाबाय थानायाथ' फिल खालामा नालाय बाहेरनिफ्रायसो फिलिं बेनो सार दा बेफोर गासिबो रायजो राजानि अबदान आरो सारमोननिबो अबदान दं आरो आं जि मावदों रायजोफ्राबो जिहेतु मोजां मोननानै मावबाय दिनैहाय 2003 सारियाव जे साराबो जेलानाखि आबादारिमोन सारानो 80 बिगा मावनानै जिहेतु टेक्न'लजि मिशन बेखौ एकदम साक्सेस खालामदों अब्ला जोंनाव अफिसारा दंमोन बै बायन पर्किट बायन बिथाङाबो खोब जोंनि फानबारि ओनसोलखौ नाजादोंमोन दा बिनि बे अबदाना नायदो दिनैहाय बै समाव जोङो थालिर गायनो थिनबाबो रावबो गायामोन आरोखि जोंना टेक्न'लजिया मा सयमुखिया बे थारुन बायदिमोन आरोखि जोंना गोदोनि ट्रेडिसनेल मा जाहैबाय सासेजों बाननो हायाबा सानैजों बाननानै गायगोमोन आरोखि थालिरखौ नङा होमबा दा बै समाव जे सयमुखिया थारुन बायदिखौ गायनांगौ थालिरा बेखौ फोथायनानै लाया आरोखि बिनिफ्राय जेब्ला प्रडाक्ट मोनबाय दा रावनोबो थिननांला आरोखि दा सारिय'फाले नायदोल' थालिर बागान नारें बागान दा बैफोर मोनसे अबदान पद आरोखि रायजोफ्रा जे माबादों बजबदों बे मोनसे मोजां आरोखि सुनिल पालआ जाहैबाय माबा साइन्टिस्ट डिपार्टमेन्टनि केबिके दा बिसोर बिराद मोजां दाखालिबो लोगो मोनलायना रायलायदों दाथ' जथेस्थ' बुस्थुफ्रानो फेमास दंजोबो नैबे गलमरिसखौबो जों लानांगौ हर्टिकालसाराव बेबायदि लायोबा नै दा आंनाव बेंगलाव कन्टेक्ट खालामदों 3 लाख नांगौ बेनो पालसारना बुंदोंमोन आं बोले न'आरि मिथिया मात्र 5,000 टाका দিব পাৰিম বুলি 5,000 फिसल' हरनो हागोन आरोखि कोन 3 लाख नांगौ दा मेघालयआव कन्टेक्ट खालामबा मोनगोन आरोखि माबानि गलमरिसनि फुलि आरोखि बेफोर डिमान्ड दङ दा बिदिनो इफोरखौनो माखासे एपिअफ्रा प्रजाब खालामनांगौ आरोखि खारन जोङो सरकारनिफ्राय माबा मोननांगौ मोनगोन बेखौल' डिपेन्ड खालामजाया आरोखि आंनाव दंफां गैया फुलि दं आं देग्लायसो गायगोन आरोखि गलमरिसखौ आं गयाव कमप्लिट आंना थारमाने आं होनबायना इन्टारक्रपिं गयजों लोगोसे फाथै थानांगोन बा गलमरिस थानांगोन बिनि गेजेराव आंना दं खारं दं हयथ' खारंखौथ' दंफां गिदिर खालामो नालाय दानस' गोनां बे ब्रान्स जालायबाय बिनि गेजेराव माखौ दोनजायो बेखौ आरो गायबावगोन आं मथथे स्पिस थाया आरोखि बेखायनो गया गेसें गेसेंखा आरोखि खिन्थु बै आबादनि सरित्रखौ मोनथिखानांगोन आरोखि बे बेसेबां केरेक्टार आरोखि खिन्थु स्ट्रं स्ट्रं जायोब्ला जानाय नङा स्ट्रं स्ट्रं जायोबा बै मोनसे जायगायावल' एकदम खोबहैबाय सिङाव एकदम फ्रि बे ओरैनो थाबायबो बियो बेखायनो जाहाथे सान्दुङाबो जाहाथे रावबो थाबनानै लाखिनो हाया आरोखि एकदम थाखो थाखो जाजोबनांगोन आरो दा बेबायदिब्ला जथेस्थ' जोंनो न'खर जौगानायाव हेल्प खालामनो हायो आरोखि मोनो मोजां